हेलौ लोगोफोर, दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायनाय थाबाय। दा आं माने हाजोआवसो दंफैयो आरोना, गोजौआव दंथारो आं एकदम हाजोआव। ओइथिं न' दं, गामिबो दं। माने बेयाव फैयो आरो जों मोनाबा डिउटि नायनो नेनांगौ, ओंखायनोसो नायफैदों आरो आङो। दा आं माने सानैसो इउटुबारनि थाखायसो भिडिअ लाबोनाय जादों। बिसोरबो एकदम भिडिअ बानायबाय थायो, भाइरेल जाबानो, भाइरेल जाबानो। मा इउटुबारफ्रा मा भाइरेल जाबा मा थाखा खामायनो थाखाय एकदम बिदि भिडिअ बानायथारनांगौ आरोना। सारा बिसोरनो भाइरेल खालामजोबनाय जायो। माबा एसे फेसबुक माबाफ्राव नुबाथाय क्लिप्सखौ लासिगोन, हगारसिगोन। भाइरेला बोरै बांसिन जाया जानो? बिसिनिफ्रायनो बांसिन जालाङो। आं रावनिबो इउटुबारनि नाम लानाय नङा लोगोफोर। ओरैबादि फेमास खालामो बिसोरनो। बेलेग हारिनि माबा इउटुबारफ्रा माथो जेबो बेफोरबायदि भाइरेल माबा माबि भिडिअनि खोथाखौनो लाबोआ। जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो बिदि भाइरेल होनबाथाय आरो थाखा खामायनायसो सुरु आरो जात जातनो एकदम थाखा खामायनोल' दानि माबाफ्रा इउटुबारफ्रा। दा लोगोफोर, भिडिअआ एसेनोसै आरो। माने आं दिनैसो फार्स्ट गोदान बानायदों नालाय ब्लगखौ, आं थानो हायियावसो बानायनाय जादों, नङाबाथ' आं बिदि इउटुबावबो फैयामोन। अन्नानै मोजां मोन्दोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामोबा खालामदो अन्नानै। Thank you लोगोफोर। आं भिडिअ लाबावगोन जुदि नोंथांमोननि सापर्ट मोनोबा। एसेनोसै।